हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गमामायैनो गोजोननाय मोनदों आरो जिहेतु दोरबि लाइसि बेखेवनो थाखाय आंखौ बिबान होनाय बायदि बे लेखा आङो बेवहाय नुजाथिफैबाय आरो बेयावहाय फैनानै गमामायैनो मोनसे सानखांथि फैदों जायफोर लिरगिरि जायफोर सुजुगिरि बिथांमोनखौ गोजौ फारसे आवगायलांनायाव हेफाजाब होनांगौआ जोंनि मोनसे बिबान। दा बिब्दिनो फैगोन समफोरावबो बेफोरबायदि मोनसे लाइसिखौ लिरनायाव जायफोरा खस्थ' खालामो बिथांमोना निस्सय सरकारनिफ्रायनो जा सोरबा पार्सनेलिनिफ्रायनो जा माबा मोनसे मोननांगौआ मोनसे दायित्व दङ होननानै आं सानो। बेनिखायनो आंनिफ्राय आङो बुंदों उन सिगां फैगोन समफोरावबो हेफाजाब होलांगोन होननानै आं बुंदों आरो साहित्य'आ साहित्य'नि खामानि बा फरायसा आफादा फरायसा आफादनि खामानि आरो समाज सिबियारिफ्रा समाज सिबिनायनि खामानि राजनितिक दोलोआ राजनितिकनि खामानि मावलांबाय थाथों आरो मावलांबाय थानांगौ होननानै आं बुंनाय जादों आरो लोगोसे बेखौबो मिथिहोनाय जादों बे जथुम्मायाव फैनानै जोंहा जिथु दिल्लीयाव जेएनइउआवहाय बर' आयदाखौ लानो थाखाय जा रायज्लायनाय जादोंमोन बे फाइनाल जाबाय आरो खोथा होनाय बायदि बिटिसि सरकारनिफ्राय कर्पास फान्ड जाय फान्डजों जोङो बेथन होगोन इन्टारेस्ट स्पेसिफिक मोनसे फान्ड बियो बेफोरखौबो गासैखौबो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बेखौ बाजेट खालामनाय जाबाय। दा एलिगेसन बा फान्डआ फैब्लानो बे फैसाखौहाय बे फान्डखौहाय जोङो दिल्ली जेएनइउआव हरनाय जागोन ड्राफ्टनि गेजेरजों आरो बेखौहाय मावनायाव हाग्रामा महिलारि सारा गावनो सिन्ता सरसा खालामनानै जा आवगायलांदों बेबायदिनो राजनितिक दोलोआबो फरायसा आफादाबो साहित्य'आबो गावबा खामानि मावलांनायखौ बयबो लुबैदों आरो मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन बेखिनि। आच्चा नोंथाङा सनमानखौ गोमालांनायखौ लानानै माखासे बाथ्रा आं ओरैसो बुंदों जेनेबा आं सासे चेयारमेन नालाय आं गावखौ नेग्लेक्ट खालामना बुङाखै ना जे बुंदों जे जोंनि सन्माना राजनितिकआव थानाय बेक्तिनि सन्माना मालाबा गोमालांनोबो हायो होनना बुंदों आं। नाथाय जायहा फरायनानै एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव नों लेखा लिरनायजोंनो होन खन्थाइ लिरनायजोंनो होन फरायनाय IAS IPS बेफोरनि सन्माना आलादा आरो बिसोरखौ जों बावनो हाया बिथांमोनाथ' मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव थायो। नाथाय जेब्ला राजखान्थिनि माबाया पिरियडआ जोबो नों मोस्लेट जालाङो अब्ला बेफोरो गोमालाङो। नाथाय नोंसोरबायदि फरायनाय नोंसोरबायदि इडुकेसन हायार इडुकेसन लानानै रायजोनि गेजेराव समाजनि गेजेराव रसन खालामनाय बे सन्माना खिन्थु जुग जुग थैनायसिम थायो होननानै आं बुंदों। दिबाय मोनसे एनकारेजमेन्ट आं होदों आरो जे नोंसोरो फराय जोंनि सन्माना दानो दङ दानो गैया दाय नोंथांमोननि सन्माना लेखायाव लिरजालायनानै थागोन। नोंथांमोनखौ अफिसार लाइनाव मोनोबा एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव नोंसोरखौ खलम हमनाय नुयोबा नोंसोरखौ बेदि IAS अफिसारमोन बे जे SS अफिसारमोन बे बिराद मोजां लेखा लिरगिरिमोन बे बिराद मोजां खन्थाइगिरिमोन हारियाव जाथियाव बे सोलायनाय लाबोदों बेबायदि बिमुंखौसो माने आं लानो होदों। नाथाय राजनितिकनि माबाया बारा गोबाव थायाना नङा होमबा आं बेखौसो बुंदों आरो दे नुनो मोनदों सिगां प्रमद बर'नि जे सरकारनि समावहाय जाय माने जिल्लायावहाय अफिसफोरखौ मावखुलिफोरखौ लुनो थाखाय गनायथि होलांदोंमोन बेखौ हाग्रामा सरकारा गनायथि होनानै बानायगासिनो दङ। बे माने जोबोद बाख्नायजाथाव खामानि जादों आरो सिगांनि सरकार होनायखौ इयुननि सरकाराव मावदों। थिग बेबायदिनो दा गोदान सरकारा दा जेसेबां माने दा थुनलाइगिरिफोर फैगासिनो दङ गोबाङानो सोरजियो नाथाय बिजाबफोरखौ माने साफायनो हाया दिहुननो हाया बेनिखायनो माने राजखान्थिगिरिनिबो मदद नांगौ जायो गोनांथि जायो। बे बेलायाव नोंथाङा मा सानो? औ बेनो आंनि खाथियाव थांनायनि उद्देस्यआनो बेनोमोन। हयथ' माब्लाबा नोजोरा बोगथाबना लाङो नङा होमबा सोरबा नय सोरबा आंखौ गोसोखांबाय बे गोसोखांनाय बेक्तिखौथ' साबायखर बावनांगोन। दा थानाय समाव नोङो होबाय होयै समाव माब्लाबा एसे लेट जागोन खिन्थु मोनगोन। दा बिब्दिनो नैबे लेखाखौ साफायनायाव निस्सय बिसोर सानहरदों सानखांदों सोरनियाव थांबा मोजां जागोन सोरनियाव थांबा राहाखौ मोनगोन। नों बिनायाव लाजिनो नाङा नों नागिरब्लासो नोङो मोनखागोन।
नोङो माने बुरा मोनागौ माने बिब्लासो नोङो मोननाय जागोन दा बिनिखाय जोंथ' सहाय खालामनांगोन दा नों थांनाय समफ्राव सरकारा प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव मावलांनाय आद्रा खामानिफोरखौ आद्रा थानायखौथ' जों मावनांगोन सरकारा मावनांगोन बिथाङा दि 5 बोसोराव गासिखौबो मावलांजोबनो हागोन बेबो नङा आद्रा गोबां खामानि दं बेफोरखौ सालिजारि नायनानै गोदान सरकारा मावदों आगबारिदों आरो जा हाग्रामा मोले साराबो बुंदों बहुद बहुत फैसा मावनो हाख'यै मोनहास'यै जाबाय बेखौनो जों दा मावगासिनो दङ होननानै बुंखाबाय दा बेबायदिनो जों सहाय खालामलांगोन जों गावनिनो मानसि गोजा नालाय दा आंबो बिदिनो आरो सहाय खालामलांगोन आरो दे जाबाय जाबाय